धेमाजि जिल्ला एबसु गेजेर जनाय दखरा एबसु आरो गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि 29थि बोसोरारि जथुम्माया दिनै नैथि सानाव आगान होबाय। धेमाजि जिल्ला एबसु गेजेर जनाय दखरा एबसु आरो गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि 29थि बोसोरारि जथुम्माया 0, 17 आरो 18 अक्ट' खालारखालि सानथामनि हाबाफारिजों जनायनि बाग्रिगुरि एमबि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागासिनो। बेबायदिनो बे जथुम्मायाव बायदि हाबाफारिजों थांनाय सानखालिनिफ्रायनो जागायो आरो दिनैजों नैथि सानाव आगान होबाय। बेबायदिनो दिनै फुंबिलिनि समाव बिफां गायनाय हाबाफारिनिफ्राय जागायो आरो बुलुर गेलेनाय आयदाखौ बेखेवनाय, बिसम्बि बेखेवनाय, लोगोसेयैनो सानजौफुनि समाव बर'फोरनि हाबा हारिमु आरो आबाद फोथारखौ गोजोर जौगाहोनायनि सायाव सावरायमेल हाबाफारिखौ लानाय जायो। सावरायनाय हाबाफारियावनो सावरायमेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो BKWSनि लेङाइ गाहाय खुंगिरि रमिय' पि नार्जारि आरो आबाद एग्र' प्रडिउसार कम्पानि LTD नि डाइरेक्टर समल दैमारिया। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिडिल जुनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफाद मोनथाम आफादनि जथाय बेयाव बोसोरसेला जथुम्मा जागासिनो दङ। दिनै सेथि सान। दिनै आबादनि सायाव बेयाव मोनसे सावरायमा दंमोन। दा बेयाव आं बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो फुंखा सुबुं महरै बेयाव लाबोदों हांख्रायनानै उदालगुरिनिफ्राय समल दैमारि मानगोनां बिथां। दा बिथाङा दिनै फुंखा सुबुं महरै आबादनि सायाव आरो आबादारिफोरखौ थांखिनानै बिथाङा हयथ' गोलाव बिबुंथि बेयाव लाखिगोन। दा बेनो जोङो आसामनि थागिबि हिसाबै जों बर' माहारिया आबादखौनो बिथा खालामनानै जोङो रायजो जायो, माने संसार खुङो। दा धेमाजि जिल्लाया जाबाय दैबानाजों गफबनाय मोनसे जायगा बियो। दा थेवबो धेमाजि जिल्लायाव आबादारिफोरनि जि गोसो बा आबादारिफ्रा दिनै आबादखौनो मावनानै बेयाव माने न'खर बा संसार जानाय बे बिथांमोना सामलायगासिनो दङ आरो आसा खालामदों बोथोरखौ बिथांमोना नोजोर बोनानै जि बोथोराव माने दैबाना जायो बेखौ एसे बिनि अनगायै बिथांमोना गुबुन बोथोराव आबाद मावनायबो सोलिबाय थादों आरो बेजों लोगोसे फार्मिंखौबो जों बेयाव नुदों, मासरुमनि फार्मिं बा बेयाव अमानि, दाउनि, बोरमानि जों बेखौबो नुदों। दा बेखौबो जोंनि बर' माहारिनि गोबाङा दिनै बे फार्मिं सेक्टरावबो बेयाव खामानि मावनानै दङ आरो बेजोंनो रांखान्थिखौ दिनै माने बिथांमोना जौगाहोनो हादों आरो गावबा गावनि आथिङाव गसंनो थाखाय बिथांमोना नाजादों। जों नायदों बेयाव फरायनायनि बेलायावबो सुबुं धोन सोरजिनायनि बेलायाव बिसेसकरि मिसिं सम्प्रदायखौ जों बाख्नायनांगोन। बिथांमोना आसामाव ओरैबायदि मोनसे डिपार्टमेन्ट गैया जेरावनोखि बिथांमोननि अफिसार गैया। ACS जा APS जा बिथांमोना गोबां दङ, जों बेखौ नुदों। दा बे हिसाबै जोंबो बर'फ्रा बिथांमोननो थाफानानै सुबुं धोन सोरजिनायाव जों एसे नोजोर बोनांगोन। दा जोङो नायदों मेट्रिकनि जेब्ला रिजाल्ट होयो धेमाजि जिल्ला दैबानाजों गफबजाबाबो गोजौआवनो थायो बियो, 1 नम्बर 2 नम्बराव बे थाबाय थायो। दा बेखौ मेनटेन खालामबाय थानांगोन आरो जोङो दिनै माने बर' हिसाबैबो जोंनि फरायसाफ्रा गोसो बोनांगोन आरो आबादारिफोरखौ आं बेखौनो खावलायदों। जोङो गिबियाव जाबाय लेन्ड, जों लेन्डखौ गुरुत्त' होनांगोन। सेकेन्ड बाथ्रा आं बेयाव लेबारनि खोथा बुंदों, श्रम जों खालामनो हानांगोन। 3 नम्बर बाथ्रा लिभलिहुड जोङो बेखौ बारायना लानांगोन आरो 4 नम्बर बाथ्रा जों आबादारि हिसाबै लिडारशिपखौ जों मेनटेन खालामनांगोन आरो दैदेनगिरिखौ जों मेनटेन खालामनो हायाबा जोङो बबे बोथोराव जोङो मा आबाद खालामगोन, मा हासार होनांगौ, एम्फौनि मा जों बेयाव मुलि होनांगौ, बे बाथ्राफोरखौ जों लिडारशिपआसो बेखौ थिग खालामनो हायो। दा गतिके बेफोर बाथ्राखौ जों नोजोर बोनानै दिनै खामानि मावनांगोन। दा आं दिनै जोबोद गोजोनदों जे बेयाव खुब खम बेयाव मानसिफ्रा बाहागो लादों, नाथाय थेवबो जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना बाहागो लादों आरो बेजोंनो जोंनि रांखान्थिखौ जौगाहोनानै आबादनि गेजेरजों जोङो जोंनि रायजो जानाय जों बेखौ लांबाय थानांगोन आरो जि थासारियावनो जों थाया मानो जोङो अरायसम जोङो जाहाथे आसल जि उदांस्रि, माने उदांस्रिया रांखान्थिजों थायो। दा गतिके रांखान्थिया जौगानांगौ जायोब्ला आबाद मावनांगोन आरो रांखौ खामायनांगोन आरो बेजोंनो जोंनि जि ओनसोलाव जों थाया मानो जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जों रायजो जानांगोन। बेखिनियानो। बर'फोरनि आबाद आरो हाबा हारिमुखौ गोजोर खालामनो थाखाय काउन्सिलनिफ्राय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जों माखासे बाथ्रा सानबाय थादों। जोङो दा बिसेसकरि आबाद मावनो थाखाय जों माखासे एजेन्डा जों तैयार खालामदों, नाथाय बाजेटआ फिसाखाय जों जेरैबायदि थांनांगौ बिदि हायाखै। थेवबो जोङो नायदों जोंनि आबादारिफ्रा माने जिखिनि आबाद बिथांमोना फसलखौ दिहुनो बेखौ फाननो थाखाय जोङो माखासे मार्केटनि खोथा सानबाय थादों, माने जेरावनो इनकाम जेनेरेट जानाय बादि माने बेखौ जों सिन्था खालामदों। दा बेनिबो माखासे हाबाफारि जों फिसा फिसा रनसायगासिनो दङ। बिनि अनगायैबो जोङो जायगा जायगा जोंनि काउन्सिलनि जानानै जोंनि आबादनि जे बिफान बे बिफाननि फारसेनिफ्राय जोङो आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाट बिथांमोनजों जोङो सावरायगासिनो दङ आरो जेसेबांखिनि KBK दङ कृषि बिगियान केन्द्र बिथांमोनजों सावरायनानै जोंनि आबादारिफोरखौ सांग्रांथि खालामनाय आरो बेजों लोगोसे सरकारनिफ्राय जिखिनि सुबिदा फैयो बा जोंनि
दा जोंनि ओनसोलाव जों माखासे द्रट ओनसोल दङ माने खरां पीड़ित ओनसोल बै ओनसोलफ्राव जोंनि आबादारिफ्रा गोबां माने जेंनायाव गफबनानै दङ दा बिथांमोनखौ बोरै सहाय खालामनो हायो दा बिनि थाखाय जोङो कृषि बिगियान केन्द्रफोरखौ सावरायगासिनो दङ आरो जि ओनसोलाव आबादारिफ्रा दङ बिथांमोनखौ जौगानांगौनि थाखाय बा खामानि मावनो हानांगौनि थाखाय जिखिनि राहा लामा जोंनि काउन्सिला बेखौ दिहुनगासिनो दं जों आसा थिदों आसाम सरकारा जोंनो बाजेटखौ गिदिर हरोबा जोंनि आबादारिफोरखौ लानानै जोंनि जि साननाय बे साननाय मथे जों मावफुंनो हागोन आरो जोंनि जिनिखि रांखान्थि जों बेखौ सानसे समाव जों जौगाहोनो हागोन बेखिनिखौ आसा खालामनो हायो फरायसा आफादनि गा-28 बोसोरसालिया जथुम्मा जों लोगोसेयैनो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 28 बोसोरसालि जथुम्मा आरो गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफादनि गा-28 बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि साननि हाबाफारि बे नैथि साननि हाबाफारि हिसाबै बानजाय आफादनि बिजाब बेखेवनाय हाबाफारि बावैसो सिगां जाना थांबाय दा दिनैनि मोनसे सावरायनां आयदानि हाबाफारि मोनसे सेमिनार लादों आबादारिनि सायाव सावरायनाय बे सावरायनाय हाबाफारिखौ दान्दिसे उनाव जागायगोन दा बेयाव सावरायगिरि हिसाबै गाहाय आलासि महरै लेंहरजानाय आलासि BKWCनि लेङाइ मावफुं सोद्रोमा नार्जारि सार सफैदों आरो बेजों लोगोसेनो सावरायगिरि महरै आलासि सफैदों दा बेयाव जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजाया बाहागो लादों बे गेजेर जनाय हालामनि रायजो राजाफ्रा आसा फारिदों नैबे सावरायनाय सेमिनारनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै सावरायनायाव बयबो बाहागो लानानै मोजाङै मोजां जाफुंसार होगोन आरो नैबे सावरायनायनि गेजेरजोंनो जोङो जाहेथु बे ओनसोलाव रायजो जानानै थानाय आबाद मावनानै जाग्रा आबादारि हिसाबै जोङो आबादखौ माबायदि मावनांगौ आरो माबायदि आबाद मावोबा जों गोजौ थाखोनि मोजां दिहुनथाइ होनो हायो बिनि सायाव जोङो मोनदांगोन आरो बिनि सायाव बिथांमोन आलासिफोरनि जा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजानो फोरोंलांगोन बेखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बोजबना लागोन बेखौ आसा फारिदों आरो बेयाव बयबो मोजाङै मोजां बाहागो लानायखौ नुनो मोनदों बेजों लोगोसे दिनैनि जाहेथु गोबां हाबाफारि दं दा जोंहा जिल्लानि सिङाव मोनद' दख'राखौ लानानै बुलुर बादायलायनाय हाबाफारि जादों दा बे बुलुर बादायलायनाय हाबाफारियाव जागासिनो दं दा मोनाबिलिनि 5 रिंगायाव जोंहा जिल्लानि थान्दैमेल दं बे थान्दैमेलाव जोङो जिल्लानि जों लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहा लागोन आरो बे डेलिगेट थान्दैमेलनि गेजेरजोंनो सावरायलायनानै जों गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडिखौ दाफुंगोन बेयाव जोङो मोनसे जोंनि ओनसोलनि धेमाजि जिल्लानि जा मोनसे बर' हारिनि खौ दैदेननो थाखाय बे थान्दैमेलनि गेजेरजों जोङो आफादगिरि नेहाथारि गोदान बिबानगिरि मोनगोन बेखौ मिजिंथिदों दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै जाफुंनांगौ अबंग साइन्सेल आरज खालामो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन